बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिबाय गिबियाव आरो फोरोंगिरि साननि गाहाम हामलायनायखौ बयबो गासै फोरोंगिरिफोरनिसिम साबायखरजों लोगोसे मान बावनाय जासिबाय। दा बे समाव 2 नं बुरिमुरि गामिनि गामि आफादा फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय थांनाय 2019 मायथाइनिफ्राय फरायसाफोरखौ थुलुंगाखांनाय बान्था जों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लाबोबाय थादों आरो बेबायदिनो दिनै नैबेवहाय गामि आफादजों लोगोसे लाइमोन आफादा बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव 8सा फरायसाफोर जायफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बिथांमोननो मान बावनाय जादों। लोगोसे नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसारनाय गासै फरायसाफोरनोबो मान बावनाय हाबाफारि बेखौ जों बेयाव लादों आरो बेवहाय HSLC निफ्राय जागायनानै PG बा मास्टार डिग्रीसिम गासैखौबो बेवहाय लानाय जादों। बे मोनसे जोबोद मोजां हाबाफारि जादों गामि हिसाबै आरो बेबायदि हाबाफारि लायोब्ला हयथ' गामिनि लाइमोनफोरनियाव मोनसे फरायनायनि जांख्रिथाय मोनसे सिखांगोन आरो बै जांख्रिथायानो जोंनि इयुन जिउखौ बा लाइमोनफोरनि इयुन जिउखौ मोजां खालामगोनखौ आं आसा खालामदों। बेवहाय आङो बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बेवहाय फरायसाफोरा जायफोरबायदि थांखिफोरखौ लानानै बा जायफोरबायदि हाबाफारि आरो जायफोरबायदि फिउचार प्लेनिं लादों बे जोबोद बाख्नायथाव जादों आरो आसा खालामदों आरोबाव फैबाय थानाय इयुनफोरा दा बरायजानाय फरायसाफोरनिफ्रायनो थुलुंगाखौ मोनगोन आरो थुलुंगा मोननानैनो इयुन जिउआव हयथ' मोनसे मोजां परिबेस बा फरायनायनि मोनसे मोजां मोनसे आबहावा सोमजिगोन बेखौ मिजिंथिदों आरो बेवहाय बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै जिहेतु फरायसा आरो दिथागिरिनि मोनसे एवारनेस प्रग्रामबो लानाय जाबाय। दा बेवहाय स्पेसियेलि बिमा माहारिनि बाहागो लानाया जोबोद गोनांथि दं आरो बेवहाय दिनै नुनो मोनदों बिमा माहारियानो बयनिख्रुइ बांसिन बाहागो लादों। बिफा माहारियाबो दङ गैयाखौ बुङाखै अब्लाबो बिमा माहारिनि जा बाहागो लानाय बे जोंनि थाखाय मोनसे मोजां लैखोन होननानै आं सानदों। उननि समफोराव आरोबाव बेनिख्रुइ साबसिन आरो मोजांसिनै खुंनो हागोन बा बाहागो लागोन आरो जिहेतु आइजोआनो न'खरनि लोक्षि हिसाबै जों गनायो। दा आइजोआ जुदि न'खरखौ मोजाङै फसंथानो नाजानाय मोनसे नुथायखौ आं बेवहाय मोनदांदों आरो बे नाजानायानो जोंनि इयुन समाव बर' न'खर आरो बर' समाजखौ जौगाखांनो हागोनखौ आं आसा खालामदों। बेवहाय जों खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै लाइमोनफोरनो जायफोरबायदि मदद आरो हेफाजाब होनांगौ जों बेखौ होलांबाय थागोन आरो होलांबाय थागोन। इयुन समफोराव जोंनि जायफोर जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ आसाम सरकारजों बा जाय अथ'रिटिजों सावरायबा जेंनाया सुस्रांजागोन बेफोरखौबो खौसेथि बर' सुबुं आफादा बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों जमायै खौसेयै थांनानै जों बेफोरखौ सुफुंनानै मोनसे गोग्गो बर' समाज दानायाव मदद खालामगोन। फरायसा आरो फोरोंगिरिया मोनसे न'खरनि मोननै बाहागो। दा बेवहाय जिहेतु न'खर गंसेया थांनानै थानांगौब्ला फरायसा आरो फोरोंगिरि बे मोननै बाहागोआ जोबोद खाथियै सोमोन्दो थानांगोन। जोंनि फिलिंसफोर बा गोसोनि मोन्दांथिफोरखौ जों बुजिलायनांगोन, जों मिथिलायनांगोन। फरायसाया माबायदि लुबैदों, फोरोंगिरिया माबायदि लुबैदों बे गासिबो फरायसानि फरायसाया मा आयदायाव मोजां, मा आयदायाव गाज्रि, माबायदि आयदाखौ बेयाव माबायदि फिल खालामदों, मोनदांनो हादों बा बुजिनो हादों बे गासैखौ फोरोंगिरिया बुजिनो नाजानायनि गोनांथि दं आरो फरायसाफोरा गावनि रोंनायखौ दिन्थिनायजों लोगोसे रोङैखौ सोलोंनानै लानायनि मोनसे आग्रह बा गोसो बोनाय बेखौ दिन्थिनायनि गोनांथि दं आरो बैखौ जमायै खौसेयै लानानैनो जिहेतु बिफा आरो फिसाजों सोमोन्दो बायदि जाबाय। बिफा आरो फिसाजों सोमोन्दोआ मोजां थायोब्ला बिफायाबो मोजां फिसायाबो मोजां जायो। थ' बेनिखायनो फरायसा आरो फोरोंगिरियाबो मोननैजों जोङो सोमोन्दो थालायलायोबा अनलायनाया बारायोब्ला इयुन समाव बे सोलोंथाइनि जानाखि मानदण्ड बियो गोजौ थाखोसिम थांगोन आरो जों नुदों जोंनि बर' फरायसाफोरा आरो बर' फोरोंगिरिफ्राबो जों फरायसाखौल' दाय होआखै आङो बर' फोरोंगिरिफ्राबो फरायसाफोरजों क्ल'ज जानो नागिरा बा फरायसाफ्रा फोरोंगिरि जायैनि थाखाय फरायसाफ्राबो बै साहसखौ मोननो नागिरा। थ' आं दिनैनि नैबे
नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायगोन गासैबो फोरोंगिरिफोरखौ जाहाथे फरायसाफोरजों खाथि सोमोन्दो लालायलायो क्ल'ज जालायलायो आरो फरायसाफ्राबो फोरोंगिरिजों क्ल'ज जालायलायनानै मोनसे मिउचुयेल आन्डारस्टेन्डिंनि गेजेराव जायखौ जोङो साइन्सआव सिम्बाय'सिस होनगोन माने मोनसेनिफ्राय लाब लानाय बे सिम्बाय'सिस जोङो जानांगोन आरो बेबायदि जायोब्लासो जोंनि सोलोंथाइनि गुन आरो मान बे मोननैखौ जों बारायनो हागोन होननानै आं सानो। खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइननिसिम गिबियाव आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। जों दिनै फोरोंगिरि सानाव गामियाव मोनसे हाबाफारि लानानै खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव फुंनिफ्राय जों गामिनि माखासे फरायसालि आरो बाथौ थानसालिनि खाथि खाला फोसाबनाय हाबाफारि लाबाय। बेनि उनाव जों फोरोंगिरि सान हिसाबै गिबियाव फोरोंगिरिफोरनो मान बावनाय हाबाफारि लादों आरो बेनि उनाव जों जोंनि गामिनि गथ'फोरखौ माखासे थुलुंगा होनाय हाबाफारि जेरै जोंहा गामियाव लाखानाय दङमोन बेबादियैनो जों जोंनि गामिनि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव फोसावखानाय दङमोन जे जाय गथ'आ सेथि थाखोआव उथ्रिनो हागोन बिनि थाखाय जों गामिनिफ्राय 3,000 थुलुंगा बान्था, जाय गथ'आ मेट्रिक पिअ आरो बिएआव स्टार मार्क लानानै पास खालामनो हागोन बिसोरनि थाखाय जों 5,000 आरो जाय गथ'आ डिस्टिंसन मार्क लागोन मोनथामबो जोबथा आनजादाव बिनि थाखाय 10,000 जों थुलुंगा बान्था होगोन होननानै जों गथ'फोरखौ फरायसुला फरायसुलिफोरखौ माखासे चेलेन्जिं मुड लाबोनो बादायनाय माखासे माबा लाबोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै फोरोंगिरि सानब्लाबो जों बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों मानोना जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा साननैसोनि उनाव गोजान जायगायाव थांनानै फरायहैगोन बेनि थाखायनो जों दिनै बे फरायसाफोरनोबो मान बावनाय हाबाफारिखौ लाफानो गोनां जाबाय। दा बेजों लोगोसे जोंहा आरो गोबां हाबाफारि जों लाबावदों। बेनि गेजेरजोंनो जोंनि गामिनि गासै रायजो राजानि गेजेराव मोनसे एवारनेस लाबोनो थाखाय जोंनि गेजेराव जोंनि आलासि बिथांमोनखौ लेंहरनानै जों गामिनि रायजो राजानो माखासे गोबां बिथिङाव एवारनेस होफानाय हाबाफारि जों लानाय जादों। जों बेखिनि हाबाफारिखौ लानानै दिनैनि बे मेलखौ लिंनाय जादों। नोंथांमोननि गामिनिफ्राय साबैसे मेट्रिक आरो पिअ पास आरो स्टार देग्लाय मेट्रिकआव जोंना सासे स्टार मार्क लानानै पास खालामदों आरो पिअआव सासे सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। बे सानैयानो सेथि थाखो आरो स्टार मार्क लानानै उथ्रिनो हानाय। फैबाय थानाय समाव लाइमोनफोरखौ सांग्रांथि खालामनो थाखाय मा हाबाफारि जों फैबाय थानाय समाव जों लाइमोनफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय माखासे बेबायदिनो हाबाफारि लाबोदों गोदोनिफ्रायनो दाबो लाबाय दङ। दा बेफोरनि सांग्रां लाबोनो थाखायनो जों दिनैनि बे एवारनेस प्रग्रामखौ लाबोदों आरो बेनि गेजेराव गुबुन गुबुन जेरै MSc BKWSC बायदियाव माखासे कचिं स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे कचिं होबाय थायो, डिप्ल'मा माखासे होयो, बेफोरखौ लानो थाखाय जों माखासे